Ngolah kenapa? Sih, Ay, di sana. Kasih kabar. Hello लोगोफोर आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोन गासैबो खुलुमनाय बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ दासान्दि आङो बेबिया थाबासो माने बेयो न'आव फैबासो जेरावबो थांनो मोनो आरो बे गैयाबा हारसिं नालाय जेरावबो थांनाय जाया बेखायनो आब'मोननाव आङो बेखौ लानानै मैगं थाइगं लायनो थांदोंमोन आरो बिसोरो आब'मोना खेथि खालामो बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै जानाय लोंनायखौ दिन्थिबाय थाला मैगंखौनो दिन्थिनोसै मा मा लाबोखो जोङो मैगंआनो रेडि जानोसै थेबखाबायमोन आरो आंनि नै गोलैबाय गावगोन ना माबा Uyni आखाइ दं गोरायो ए हय जाबाय कबिता जानायसे फुलफुल थाइसे जानाय थांला ओमफ्राय जाबाय फिथाइ नै खुमब्राया लिटिं लिटिं थाइसे दै भगबान फाग्लि जाखायो हालंबारियाव फैबाथाय मैगं बारिखौ नुनानैनो मान दोनखायो मान थायखादों आरो जों दा मोनसे बागानाव थांगासिनो भिन्दि बागानाव बाम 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 बेबे बेबे मैगं बारि फायनो मानो नांदों नोङो हा आयाव आरो कलम मैगं दं आयाव बेबे मागोरै नांदोंलै नोङो मैगं बारियाव फैनानै हा बोरै नांदो नै फैलायबाय जोङो भिन्दि बागानाव आब'मोननि आब' गिदिरलानि भिन्दि बागान इनिफ्रायनो बुं बे बागानाव फैनो मागोन नांदो नाङाखै मोजां नाङाखै मोजां नाङाखै नैबे बोग्रि खोमा नों गायनो हायो बेखौनो मागोन नांदो आबा बाबु मागोन नांदो बाबानि बारियाव फैनानै मोजां हा नोंखौ लिंदो आयै आंखौ लिंदो मोजां बेबोल' दिनै फिसाजोफोरा खामे माफा जाबाय मानसिया आबा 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 आयु नों मानो फैदों खाननैसो जि देरगोन दा लांफैबोगोन ना मावजि लांफैबोगोन दे मा लांफैबोगोन मालाबा मैगं खावगासिनो मैगं लाग्रायाबो जोयोना आइ दैसा आरो दोखोजोगोन दा इयाव भिन्दि सिखाव गैलाथ' नैला अबेनो थाइसेबो अबेनो मालै नुवानो आङो मैगं खानायफोरखौ बांद्राय भिडिअ लाबाय थादिया जोङो आब'मोननाव जानाबो फैबाय आरो लानाबो फैबाय जों जानानै फैबाय लकेल दाउजों खुमब्राजों अनला आरो लकेल दाउखौनो एवबोदो बेनि उनाव दङमोन खांख्राइ बाथोन जों दा लानानै फैबाय आब'मोननिफ्राय बुद बुजा मैगं थाइगं जों दा लाबोबाय खुमब्रा भिन्दि जिका फल उमुथ्रु बिबार आरो उमुथ्रु फिथाइ खुमब्राखौथ' बुहुत बुरजा लाना फैखाबाय 6टा लाबोखाबाय दा जोङो रानलायना जानोसै आरो ज'नो बैयाव आनैमोननोबो हरनोसै आरो बाजैमोननोबो हरनोसै
आंनि दिनै ब्लगाबो बेखिनियानोसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं गोदान ब्लग होयोबा नोंथांमोना नायनो हायो आसा खालामो बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय थागोन अनसायबाय थागोन होननानै प्लिज लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना हो नोंथांमोननि लोगो मोननो आरो मोजां कमेन्ट खालाम आरो लाइकबो खालामना हो बाय बाय लाभ इउ अल टेक केयार